Hari yang hari ya surat hari yang hari. Abu Mada. Oke, tu belar saya tak kasih pada. Ini tadi dua anak pasti Alamat kalau ada asumsi rumah kembali ke fokus memang ada khas rangka kaya karena no cari bro ayam tirai dah tirai kaya no sini kono asumsi piobu sini kono piobu tu kono kembali. Kita malah kita karena yang saya kalau nanti dia Leader Amerika abang bagai hari sun perfect leader senama bagai joton yak bayak rom bayi oh hansa mau kali lama tu kalanya bagai joton hangan tapi buma masa koran tangkang lu salah bukan dia bat oh seraimu serainya ni nangla de bagai kos dopo kau tektor mani tektor ni madra je somai kai thoriya karana borong ni sago oh hasaka borong bakha ni jana ang osok bagai hari serupa lainnya di bagai cara sini TV sikit sama apa babu buku kos banyak sih. Tawan tadi suri di karon suri kakek. Suri kahapan borok porimano haji. Haipana borok no bertangnani bagai borok history Korea borok no bertangnani bagai borok leader ya. Borok no bertangnani bagai si borok leader. Abang bagai takut teh buku berangang jok terus mak Korea. Sung borok sesugya. Ini om hajaga teng sini bini besarlah acuk. Ini Ramadan ni. Jotonan no belajar hambai, sentini sini aku asuk ni, aku bosan kerja, tapi aku asuk harusnya serenai, tapi ibu sen, bono polis romka, jeng belajar no kau mungkin belajar, kini buka kerabai antini kubo, kok salah buka kerabai mungkin belajar, kami hingga kai harusnya ibu sen borong no polis roman bagai, bawa mungkin belajar, kami hingga kai sini takut aja no, sengkana nukiok nai, karena mobil mana nih seng সম্ভাবনা tomo, tapi jatuh kisu no sini jatuh nak kainan nang mani, raida tu jatuh kainan nang mani, seng jatuh no, व्यवस्था खाइका, mereka kayak buka kerabo saka,
খানা বয়গনাই এবং যতনে ব্যবস্থা খাইনাই এবং গুবাগারানো সাইনো তিনি নুখুঙ্গ ফাইও গাইছিনি তাকো সুরন বিনি পরিবার ব ফাইকা जों যতন ফাইগে তিনি বন সুবানাनि बागै जों फाइका नुखुंनो नायफिनो फाइका गाय बिनि नुखुंनि बराव मालायमानि बागै सिनिबो खाबु लायखे तफका गाय सिना सुनि बुमा कुमारी बब बखा उपाय तंमानि बचाव स्रांनाय जों बन पग्रिखा देशखेखौनो जों ताखौ आखिखौनो जों बन फियावबो बिनि नुखुंनो जों फियावबो फैनाय तामनि हिनबा ताखौ आइसु हामदा हामिया जों जतन खति नायखा बखौनो निर्दोष दिना जागाव जास बसावै बुइ बाया हाय न थांनि नायखा बारो बथिनिबो करे खितापिनिबो करे कोनो जागाबो करे अबसेनि थाने बुक एवं पुलिसनि पक्ष थेकेबो बिनि एगेन्स्ट सिस्टेम किछु उनको करे आबोनि बागैनो जों आशा खायो खानानो थिनि ताखौ आइसु जुदि काहाम करिन तंखाय खाना बयगनाय एवं बे लगत खायता कायसा को खुंदाखाय थिनि तिनि बिनि नुखुं दायथेनो गरै बिनि बोसायबो बन जाखारि खुंखा गाय बिनि बोसा खरसा सुसला खरसा बिनि खरसा दङ बर खुब खायरमो सिन्था दङ नुखुंनो फाय जोंबो लायखेनो खादुखौ नांखा लायखौ मुक्ति खालायनो नाहाय खस्थ' खाय दङ जाव बर नुमा बोसा बिनि नुखुंनो थाङो काम लाखाय जाव गाय आबोनि बागैनो जों पग्र खानावैनो बिनि चिन्ताखौ सुरत बिनि परिबार फायै जे मानसा बरनो तिनि अर जों सुबाय खालाम थाइका नांगौबो जों बन सुबानाय दिनै प्रफ থেকে जों नायनाय बुबा गोरबो बन सुबानाय बिनि परिबार चिन आइसुनो दिखायनायनि बागै जे नांमाने आबाद बुबा गोरनि खाथैनो जों सुबा जागनाय जों सुबानाय एबं जों थिनांगौबो बिनि परिबारनो काहामखै बतिखै बर सलिमानो जों अबो जों नायनाय गाय तामनि बेखाय जों लायखेनो दिनै खासरांका और फायै बबाय कक साइमाखा दिनै आइसुनि बुमा बुमारि बे कक साइमा बागै जों खासरांका आंखा खयो खानानो सारिगो आइन दै रायजा दै खैनो दिनै इनकोनो आइसुनो फियोबो जों दिनै बुंगो फियोबो मावनाय खामबाय जेबा साबो काहामुआन दं साबा खामियावान दं आबो बेबा को बसनो हायबा आंगो नो नों खालि पयलेनि मुसुंग जों थिनिना नांथिने बरकनो लिडार हायो लिडार नि सानो थाइबा बाय सुबोनो लिडार नि कोनो लाभ बरक सुनोवाक खुबि जानाय लिडार नो बांगो आमन बागिनो सुनोवाक खुब जानाय लिडार बांगमानि कारणे तिनियाव जागावो सिकाङो जम्पु जलाव 40 जन दे 45 जन केस रजा फरकजानि जारातै जल साधारणनि अधिकार न रुयानि कारणे जल साधारण खुनुका और किप्रामो थानि कोनो दुसिया हा तिने एनजी फाइनाय तिने आ जागाव काला खेला खुनुक जांमाय तिने 40-45 जन न खयहारे ने खायकिया सुनारका फरकजा लिडार के महाय थाया जिसु कृष्ण करस्तो काटा बुजा खुरो बन करसो काटा बुनाय र पद्रे पट साव पद्रे पट नो हायपाना ब नाकार सानो बरंनो नाकार दि बरंनो माजरा तार दि नि साव जिसु बक्कु काटा बुजा